खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटुब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे खौरांगिरि मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थारैनो देग्लाय 2024 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव जेरैबायदि बिटिआर ओनसोलनिफ्राय बर' रायजो राजाफोरनि हेफाजाबजों बर' बिजोंजों फरायनाय फरायसुला फरायसुलिफोरा गाव गावनि रिजाल्टखौ मोजाङै खालामनो हादों, बेनि थाखाय साबायखर बावहरनाय जायो। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा तामुलपुर जिल्लानि मावख'निफ्राय बे खौरांगिरि मेलखौ लादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंहरनानै होनाय बायदिब्ला थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोबाव समनिफ्रायनो बर' बिजोंजों फरायनाय फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि आनजादनि अनगायैबो थुलुंगायारि हाबाफोर लाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो देग्लाय फैबाय थानाय 2024 निफ्रायबो फिन मोनसे गोदान थांखि लानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो जायफोरा IAS IPS जानो गोसो बिथांमोननि थाखाय दायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आथिखालाव जायफोरा IAS IPS अफिसार साख्रिफोराव खामानि मावगासिनो दंखायो, लोगोसेनो दिल्लीयाव थानाय IAS एकाडेमिनिफ्राय माखासे गोरों रिसार्च पार्सनफोर लाबोनानै जोंनि ओनसोलनि बर'फोरनि लाइमोनफोर जायफोरा IAS IPS जानो गोसो बिथांमोननि थाखाय मोनसे कचिं होनो थाखाय नाजानाय जादों। अदेबानि बे खामानिखौ थाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादा मावफुंनाय जासिगोन होननानै मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों मोनगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिहरनायखौ नुनो मोननाय जादों। हरिसिङा हायार सेकेन्डारि स्कुलाव बारग' फरायसा गौथुम गिबि खेबनि थाखाय खुंनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानि बयनिख्रुइबो गोजामसिन हरिसिङा SS स्कुल, जाय SS स्कुलनि बानजायनायाव अदेबानि बारग' फरायसाफोरनि बानजायनायाव मैया मोनसे जारिमिनारि सान, जेराव थांनाय 1957 मायथाइनिफ्राय जायफोरा बे हरिसिङा SS फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादखौ बारग'दोंमोन बिसोर गासिबो बिथांमोनखौ लानानै मैया जथायै सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे सावरायलायनायाव अदेबानि बारग' फरायसा गौथुम आफादनि मानगोनां आफादगिरि अदेबानि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बियो हरिसिङा SS स्कुलनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। मानोना बे साननि गेजेरजों दिनैहाय 1957 मायथाइनिफ्राय जायफोरा बे स्कुलनिफ्राय मेट्रिक पास जादोंमोन बै बिथांमोनखौ गासैखौबो लेंहरजोबलायनानै बेयाव खेबसेयैनो गाव गावनि साननाय हनाय आरो गाव गावनि फिलिंस अदेबानि गाव गावनि मोनदांथिफोरखौ फोरमायलायनाय हाबाफारि लानाय जादों, जायनि गेजेरजों बिथांमोनखौ जयै लानानै समाजनि थाखाय माबा मोनसे खामानि मावनो हागोन नामा, अदेबानि जायफोरा दायो गोदानै बे स्कुलनिफ्राय पास आउट जाबाय बिथांमोनखौ थुलुंगा होनानै माबायदि फरायलांनांगौ आरो माबायदि बबे लामाजों थांनांगौ बेफोरखौ थुलुंगा होनो थांखिजोंनो बेफोरबायदि सावरायलायनायखौ लादों होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो मैयानि बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव गोबां इन्टेलेक्सुयेल आरो मेलेमजिबि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लानानै गोग्गोमै हाबाफारिखौ जाफुंसारहोदों होननाबो मिथिनो मोनबावदों। अरन बसुमतारी जे मैयानि जे चेनेलनि गेजेरजों चिरां जिल्ला BPI कमिटि बिथांमोनहा आंनि सायाव मोनसे एलिगेसन लाबोदों जे बिथांमोनहा आंखौ जे सासपेन्ड पटेन चिरां दुवार ब्लक कमिटिनि जे आफादगिरिनिफ्राय जे सासपेन्ड खालामनायनि जे बाथ्राखौ बुंदों, दा बिनि सायाव आं बुंनो सानदों जे आङो थांनाय मे दाननि नैबे मे दाननि 4 थारिख खालिनो आङो खोब
टाइमनि समनि थाखाय आङो रिजलिउसन लेटारखौ आङो बिथांमोननो हरनो हायाखै। थेवब्लाबो स्टेट कमिटिनिफ्राय रन्जय बसुमतारी बिथां आरो महेन्द्र उरां बिथांमोनखौ लेंहरनानै जोङो 14 चिरां दुवार ब्लक कमिटि बरदाङि अफिसाव जोङो लेंहरनानै रोखायै बिथांमोननि सिगाङाव जोङो जोंनि बे 14 चिरां दुवार ब्लक कमिटि बिपिआइखौ जोङो सिफायबाय होननानै जोङो रोखा डिक्लेयार हरदों। जोङो बाहाय बिथांमोनहा मैयानि गेजेराव जे बिथांखौ गुबुन गुबुन दलजों जे रिलेसन थानायखाय बिथांखौ जोङो सासपेन्ड खालामनाय जाबाय। बे बिथाङा थाखा फैसा जानानै जे बार पार्टिखौ फानबाय थायो बुंदों। खिन्थु आङो सोरबा इउपिपिएलनिफ्रायबो सोरबा बिपिएफनिफ्रायबो आङो थाखा जायाखै। जे आङो मानो थाखाय जे इउपिपिएलआव जे भट होनो थिननो गोनां जादों। मानो होनोब्ला भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआ दिनै अकल आसामाव 7 डिस्ट्रिक्टखौल' लानानै 7था डिस्ट्रिक्टखौल' लानानै रायजो राजानि सिगाङाव जे माखासे सिमां सुजुनानै माखासे नंखाय सिमां बानायनानै माखासे आइडिय'लजि नंखाय आइडिय'लजि बुंनानै जे बिथांमोनहा आसामाव नैबे बिटिआर ओनसोलाव रायजो राजानिफ्राय फिसा फिसा थुख्रा होना कागजनि थुख्रा होनानै फिसा फिसा लेखानि थुख्रा होनानै थाखा फैसा खांगासिनो दं। आरो बेवहाय सोर जोंनि चिराङाव सोर बे फैसा खांनायाव रल लागासिनो दङ बेवहाय आङो बिथांमोनखौ रोखायै आङो दिनै बुंनो सानदों। 1 नाम्बाराव दं जाहैबाय मेगनार बसुमतारी, रानिखाता पिएसनि सिङाव थानाय रानिखाता थानानि सिङाव थानाय मलानदुबि गासागाव मलानदुबिनि। आरो 2 नाम्बाराव दं जाहैबाय हाथिसार देबादाङिनि देबानन बसुमतारी आरो लोगोसे बांगालदबानि नन्ददेब। बिथांमोनहा रायजो राजानिफ्राय थाखा फैसा दिनै भटारशिप होनायनि नामाव कालेक्सन खालामनानै जे बिथांमोनहा स्टेट कमिटियाव जमा हरगासिनो दङ। दिनै भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि जे माखासे स्टेट मेम्बारफ्राबो मिथिया दिनै बिथांमोनहा रायजो राजानि जे थाखाखौ जे पार्टीनि नामाव डनेसन खालामनानै मा खालामनाय जायो। दिनै जाय लिडारफ्रा हिसाब बिनो थाङो जोंनि भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि जे मोजां दैदेनगिरिफ्रा जायफोरा हिसाब बिनो थाङो बिथांमोनखौ मेसलेक्ट खालामनानै पार्टीनिफ्राय एर'नो। दिनै बे फैसाखौ मा खालामनाय जायो अकल पिगुआल' मिथिगौ, ललित पिगुआल'। बिनि थाखायनो आं बुंनो गोनां जादों दिनै गोबां समनिफ्रायनो जोङो नोजोर बोनानै नायबोबाय 2014 सननिफ्रायनो आङो भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआ बरदाङि ब्लक हिसाबै आङो आफादगिरि महरै आङो दैदेनबोदों। दिनै बिसिबां जोंनि ओनसोलाव जे रायजो राजानिफ्राय थाखा कालेक्सन जायो, फैसा कालेक्सन जायो, पार्टीखौ फोथांनानै लाखिनायनि नामाव रां डनेसन खालामो। गान्धी प्रग्राम जा बेयावबो डनेसन, प्राइमारि लेभेलाव प्रग्राम जा बेयावबो डनेसन। बे डनेसनखौ गासैबो प्राइमारि लेभेला माने खुनु बाहायनो मोना, स्टेट लेभेलाव जमा लानानै थाङो। दा बेखिनि बाथ्राखौ जोङो बिथांमोनहा जे थाखा फैसाखौ बहा गारो बेखौ जोङो बिजिरनानै मोनैलाय, जोङो साननानै मोनैलाय दिनै आङो मोनसे दुखु मोननानै एप्रिल दाननि आङो 4 थारिखआवनो रन्जय बसुमतारी आरो महेन्द्र उरां बिथांमोनखौ लेंहरनानै आङो 14 चिरां दुवार ब्लक कमिटिखौ जे इयुनाव जोङो रायजो राजाजों जे माखासे गोरोन्थि साननायनि गेजेरजों जोङो रायजो राजाजों जोङो होसोजागोन बा रायजो राजाजों जोङो गाज्रि मोनजागोन, दुखु मोनजागोन, बे सिन्था धारणाखौ साननानै जोङो बे पार्टीखौ 4 मेआवनो जोङो सिफायनाय जादों। बिपिआइ पार्टी हिसाबै सिङाव मा एजेन्डा दं होनना सानो? दा बेखौ आंनि सायाव बिथांमोनहा जुदि बार एलिगेसन लाबोयोब्ला आङो बिथांमोननि जे गेसाव गोफोन गासिबो बाथ्राखौ आं लाबोगोन। खिन्थु भटार्स पार्टी इन्टारनेशनेल हिसाबै एजेन्डाया भारत गान्धी जे बुंनाय बायदिब्ला नीति आरो आदर्शआ थिगानो, नाथाय भटार्स पार्टी इन्टारनेशनेलाव मोजां दैदेनगिरि गैया। बुंनो हाया जे भटारशिपखौ माब्ला
रायजो राजानिसिम लाबोनानै होफैनो हागोन दा बेखिनि आरोखि बेखिनि मिसा खोथा होननानै सानदों नामा? आङोथ' सानदों जिखिनि मावनायखौ नुदों जे बिथांमोनहा जेरैबायदि गान्धीया जे आइडिय'लजि नीतिखौ जे खिन्थादों जे बे हिसाब बेबायदि सिस्टेमजों बिथांमोनहा थाङाखै आरो जे बिथांमोनहा रायजो राजानिफ्राय जिखिनि डनेसन खालामदों जे बिटिआर ओनसोलनि जे डनेसन नङा होमबा बिटिआर ओनसोलनिफ्राय जे रायजो राजाया पार्टिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जे दान होदों जे बिटिआर ओनसोलाव जे भटारशिप मोननो थाखाय जे आन्दोलन खालामदों बेखौ अकल बिटिआर ओनसोलाव एमपि बानायनो थाखाय एमएलए बानायनो थाखाय बिथांमोनहा इलेक्सनाव खरसा बानायनांगौमोन जे बिथांमोनहा जोङो बेखौ बानायनाय नुवाखै बेखिनिखौनो जोङो दुखु मोननाय फोरमायदों स्टेट कमिटिनिसिम बिनिखायनो जोङो खुद्रिनानै गोसोआव दुखु मोननानै जोङो 14 चिरां जर ब्लक कमिटिखौ जों सिफायनाय जादोंमोन। रायजो राजानि सायावहाय डनेसननि मुङावहाय बेसेबां अनजिमानि रां खांनाय जायो? भुट बिथांमोनहा फिसा फिसा कागज मालाबा ब्लेंक कागज माब्लाबा बिदिनो रिफान्डेबल डनेसन रिसिप्ट होनो बिथांमोनहा गुरायनानै होफिननो हानाय डनेसन रिसिप्ट होनदों खिन्थु बियो मिसा खोथा थ' बिथांमोनहा कालेक्सन खालामग्राफ्रा ओरैबायदि बुंनानै कालेक्सन खालामो दिनैसिम रायजो राजानिसिम आंहा रेकर्ड गैया जे नै गाबोन मोनगोन दिनै मोनगोन होननानै खिन्थु आं दहाय बेखौनो होनदों 1 नाम्बाराव मेगनार बोराय मेगनार बसुमतारी 2 नाम्बाराव देबानन्द आरो 3 नाम्बाराव नन्ददेब आरो 3 नाम्बाराव नन्ददेब थ' बिथांमोना मा बुङो गरिब गुन्द्राफोरखौ सोरबा दावदै फाननानै जाग्रा सोरबा मैगं थाइगं आबाद खालामनानै मावनानै जाग्रा बिथांमोनखौ मा खालामो नै भटारशिपआ गाबोननो मोनथारनोसै दिनैनो मोनथारनोसै सारा इण्डियानाव 543 जन एमपिफोर दं 543 जन एमपिनि गेजेराव दिनैसिम भटार्स पार्टी इन्टारनेशनेला पार्लामेन्टआव गाखोनानै टेबिल सौहैनो थाखाय सासेबो एमपि दैथायहरनो हायाखै अब्ला बियो माब्रै जाथावना दा बेखौ जोङो सिन्था धारना खालामदों दिनै आरो एमपि दैथायहरनो थाखाय दिनै बिथांमोनहा कुनु गामि ओनसोलाव प्राइमारिनिफ्राय लानानै ब्लक लेभेलसिम डिस्ट्रिक्ट लेभेलसिम दिनै मोनसेबो स्ट्रं कमिटि गैया दिनै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव सुन्दारियाव डिस्ट्रिक्ट कमिटि दं बेयाव 8 जनसोल' दङ बिनिफ्राय बिथांमोनहा जोङो दाख्लै डिजल्भ खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनहा सिडली कमिटि होननानै मिथिदोंना दाख्लै सिडली कमिटिनि दं होनदोंना जों डिजल्भ खालामनाय लोगो लोगो बिथांमोनहा सिडली बिधान सभा हिसाबै 6-7 जनसो मानसि लानानै दाब्रबनानै होबाय जोङो माने जोङो पार्टिखौ डिजल्भ खालामनाय लोगो लोगो दिनै जोंनि चिरां जिल्लायाव मेन हिसाबै माने भटारशिप जे आन्दोलन खालामग्रा नोंथांमोनहा मिडिया हिसाबै माब्लाबा थांनानै नाय बिथांमोननि प्रग्राम खोनायोब्ला बिथांमोनाव 100 जननिफ्राय 200 जन मानसि जाया प्रग्रामाव आरो आं चेलेन्ज खालामो बिथांमोनहा जुदि एमपि बा एमसिएलए जुदि देरहानायनि बिथांमोनहा जुदि बुंबाय थादोंब्ला बा देरहाहोनो हागोन जुदि बिथांमोनहा जुदि सिमां नुदोंब्ला नोंथांमोनहा मिडिया हिसाबै बिथांमोनजों आं चेलेन्ज खालामो बिथांमोनहा गाबोन 2000-3000 चिराङाव मानसि जमा खालामथों चिरांनि गोजा हाया बिथांमोनहा नोंथांमोननि बिटिआर दोलोखौ इउपिपिएल दोलो बा दोलोआव नोंथाङा भट होनो रायजो राजाफोरखौ खावलायदों बिटिआर दोलोनिफ्राय बेसेबांसो इउपिपिएल दोलोआव भट होदों होननानै नोंथाङा फोरमायथिगोन निश्चय बिपिआइ दोलोनिफ्राय इउपिपिएलआव 100% जोंनि पर्टेन चिरां दुवाराव जेसेबांनाखि बिपिआइनि कर्मफोर दं आं जेसेबांनाखि आफादगिरि महरै आफादगिरि थानाय समाव आङो बेसेबांनाखि प्राइमारि कमिटि दानानै होदों थ' बिथांमोनहा गासिबो भट होदों आरो बिथांमोनहाबो लोगोसे आंजों लोगोसे बिथांमोनहाबो जेसेबांनाखि प्राइमारि कमिटि दं डिजल्भ खालामजोब्बाय सिफायजोब्बाय दिनै नोंथांमोनहा जोंनि बे पर्टेन चिरां दुवाराव माने खुनु प्राइमारि बिपिआइ प्राइमारि कमिटि नोंथांमोनहा नागिरनानै मोननाय नङा आरो बिथांमोनहा खोब समनि गेजेराव बिथांमोनहा नागिरनानैब्लाबो नै बिथांमोनहा ओरैबायदि जे बिथांजों प्राइमारि कमिटिया गैया बे बाथ्राखौबो बुंनो हानाय नङा मानो होनबा बिथांमोनहा प्राइमारि कमिटिखौ नागिरनानै मोननाय नंला आरो ललित फिगुआ दिनै नमिनेसन हिसाबै एसटि हिसाबै दिनै 12,500 नङा होमबा
तो 12,500 भट मोना बिथाङा बिथांनिख्रुइ बांसिन भट मोनगोन सरकारा मोनसे अपसन होनानै होदों नङा होमबा जे जायफोरा बिजाथिफोरखौ फसन्द खालामा बा संगठनफोरखौ फसन्द खालामा तो बिथांमोनहा नैबे सिम्बलाव भट होनो हागोन होननानै मोनसे नथा सावगारि होदों ललित भिगुनिफ्राय बेयावसो बांसिन भट थांगोन डाइरेक्ट जिथुके दिनैनि दिनावहाय रायजोफोरनिफ्राय थाखा फैसा खांनाय बा सोरनिबा थाखा फैसा खांनाय आयेननि बेरेखा बे हिसाबै नोंथां बिपिआइ नि दोलोनि जे लिडारफोरा डनेसन खांबाय थादों बे आयेननि बेरेखा दा बिथांमोननि सायाव सरकारखौ मा एक्सन लानो लुबैदों आङो अबयस्लि जुदि बिथांमोनहा जुदि दल संगठनखौ फोथांनानै लाखिनो थाखाय रायजो राजाया जुदि दान होदों अनसुंथाइ होदों नङा होमब्ला अनसुंथाइ होदों आङो बेखिनिखौ खावलायनो सानो तो बिथांमोनहा जुदि रायजो राजानि खामानि मावनो होननानै रायजो राजानिफ्राय जुदि अनसुंथाइ लानानै जुदि संगठनखौ जुदि मोजाङै सामलायनानै रायजो राजानि थाखाय जे रायजो राजानि जे दान होनाय माने जे रायजो राजानि जे सिमां जे बिथांमोनहा जे आइडियलजिखौ लानानै रायजो राजानिफ्राय थाखा खांदों दा बेखिनि खामानियाव आङो गारजानो लुबैयो जुदि बिनि बाहेरायाव जुदि गुबुनाव इउसलेस खालामोब्ला बिथांमोनखौ आङो सरकारखौ रोखायै एक्सन लाजानो लुबैयो